Thank you, sir. Engineer kok, officer. Hey, kami ni baru. Mana kalau humpai? Jai apa bare batu ni deh. सानसेनि गेजेरावनो मोनथाम दालां आरो गंसे फोरोंगिरिफोरनि थाग्रा हस्टेल लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों बिश्वजित दैमारिया। मावनो लानाय एबा दिनैनि बेखेवनाय दालांफोरजों लोगोसे हस्टेलखौ लाफानानै खमैबो 10 कोटी रांनि स्किम दिनै बेखेवबाय बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया। कंला सिनिपारा गामिनि गंनै दालां लोगोसे बानसिरानिफ्राय हाइनिगाव थांनाय लामानि दालां आरो डिमाकुसियाव फोरोंगिरिफोरनि थाग्रा हस्टेलखौ लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवनायजों लोगोसे रायजो राजानि गेजेराव सोलोंथाइ आरो समाज जौगाथायनि सायाव बेसेन गोसा बिबुंथिबो लाखिदों। मख'नो गोनांदि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बिसायख'थि समाव खोथा होनाय बायदि मावफुंना होनायखौ गोबां रायजो राजाफ्रा बाख्नायनायखौ नुनो मोन्दों। बे समाव बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि बिबुंथि ना जोबोद गोजोननाय मोनदों जे बेवहाय आङो एमएलए जानानै रायजो राजानि जिथु जेंना बे जेंनाखौ माने फोसाबनानै होनो थाखाय बा सुस्रांनायनि थाखाय जुदि बेवहाय बिसिनि नांगौ रोखोमनि स्किमफोरखौ होनो हायोबा बिनिख्रुइ गोजोनथाव जेबो गैया। गतिके दिनै गंथाम दालां गायसननाय जाबाय जे अलरेडि वार्क अर्डार मोननानै खामानि मावसिगोन आरो गंसे स्कुल जाहाजी मडेल स्कुल डिमाकुसिनि बेवहाय जोंनि फोरोंगिरि स्टाफनि क्वार्टार 1 कोटी टाका जोङो मोनदों बेखौ जों दिनै गायसनबाय आरो जोंहा गोबां बेबायदि खामानि दंबावो फैगौ जिथु माने माखासे सानाव एसेम्बलि गैया बेफोर दिनाव जोङो खालामगोन खारन गोबांथार जायगायाव गोबां स्किम दङ। ओंखायनो आं मिजिंथिदों बेफोर जेंनाया जोबनाय लोगो लोगो रायजो राजानि थाखाय हान्था मेलानि बेलायाव गोबां मोनसे मदद जागोन। बेवहाय गामि मोनथाम मोनब्रैनिल' बाथ्रा नङा जेराव गायसन दं बिसिनिल' नङा नाथाय ओनसोलनि मानसिफोरनि थांलाय फैलाय हान्था मेलायाव बियो गोबां माने मदद जागोन। दिनै जिथु गायसनबाय बे लुफुंनो थाखाय गासै बेसेबां रांनि बिबां? बियो गासै दिनै जिखिनि गायसनबाय आं सानो दे बियो फ्राय 10 कोटीनि जाहैबाय मोनब्रै स्किमाव 10 कोटीसो रांनि।